पुइलानो जतन न हामबाय दिनै जों TYPC नि मिटिं आसुखा अ मिटिं आसुकमानि ककबुबा खा म जे बुसकांगो कायसा गोटाल सिनि बुबाग्रानि थैफांबाय कायसा पलिटिकल पार्टी बा आमति सिविल सोसाइटी अर्गेनाइजेशन आसायनानि मुइ तंखा बेखाय अ अर्गेनाइजेशन जे गोटाल जे आसायमावो सिनि TYPC जोंखि आ दल थांनाय दा थांया आबनो तैनो तिनि सिनि कक आसुग्लायमानि मुलक बेखाय आबनो तै जों इतिमयदे नकक जों सालायजा गोबां सिनि विभिन्न आमसाइनि आमबासा हिंदी यां सिनि इंकनि हिंदी साब्रुमनि हिंदी सिनि खवाइनि हिंदी बा विभिन्न आमसाइनि जारा फाइने रंनि कक नमो जों खानाका मरफुरंनि विभिन्न अजामा रंनि कक नमो जों खानाका कै सिनि अर अजामा दङ सिनि ताको सुरनदेव बर्मदिन कक खानाका सिनि ताको दनु करेनि कक खानाका सिनि मिलन जमतेनि कक खानाका सिनि मोहन रियांनि कक खानाका कै सिनि आसिराम रियांनि कक खानाका सिनि बेन्जामिननि कक खानाका कतेबो खानानन बाकी दंख ककखा जों सिनि TYPC जों थासिमोना जों कायसा खरान तिसावै गखायजा बुबाग्रा जुदि पार्टी कटाल दिखायखाय बा जेसे अर्गेनाइजेशन दिखायखाय सिनि TYPC जों आरो जत्तनो थांनाय बिनि लगी तंनाय सिनि दफानि बागै सामुं थांनायनि बागै जों बुबाग्रानि लगी न तंनाय हनै जों मोटामुटी ककसाब नाहारका बेखाय आबुनि बागै न जों सानानै नायो जे सिनि त्रिपुरा हास्तेनि जत्त बर এবং TYPC नो सापर्ट खायनाय तिनि अनेक बरन तिनर सफाई मालिया बेखाय जारा तंनाय रंनो TYPC नि जत्त बरन आं सानानै नायो जे जों बुसकांनि जे पार्टी कटालन खाखाय जों सिनि बुबाग्रानि लगिवो न तंनाय बेखाय ते कायसा ककखा जे जों सिनि बुबाग्रानि दैफांबाय न कायसा टीम जों दिल्लीआव थानायनि बागै कायसा सिविल सोसाइटी इस्लामी थानायनि बागै वानसुबै दंग जेतु TYPC कायसा पलिटिकल पार्टी या नन पलिटिकल पार्टी अर्गेनाइजेशन बेखाय आबुनि बागै जों बुबाग्रानि दैफांगो सिनि खरकसा TYPC नि खरकसा आदं रिप्रेजेंटेटिभ जों आरो थांगै जों आरो मेमोरेन्डाम लिरनाय आरो जारा याक्ति सावै फायनाय बा जों सिलाय याकारि हाबा काटनाय र ककनो आरो तिसाजांनाय मेमोरेन्डामाव तिसाजांनाय एबं स्पेशली जों TYPC नि बो सिनि पेट खायै कायसा मेमोरेन्डाम लिरनाय बागैबो जों मानसुग्लाय दङ सिनि दुख नां दङनि सिनि सेगले जागै दङनि मानथायर आ ककरनो सानानि बागै जों कायसा मेमोरेन्डामनि आबोबो साबै दङ बेखाय जों आबुन परेबो इलेक्शन कमिशन त्रिपुरानि इलेक्शन कमिशन सानाय 1993 सन एटीटीएफ स्टेट गभर्नमेन्टनि जे चुक्तिमनि अ चुक्तिओ स्राय स्रायकै सिजाक दङ 1971 नि 25 मार्चनि परे फाइनाय बन एक बाद दिउ जाते एडीसी नि इलेक्शन मुंथन अमो अकगया जे जों एनआरसी केस न जों बेस जे 1971 या जों एनआरसी केस महाराजानि तैफां बायदिखा सुप्रीम कोर्ट आबो ताबो एक राय रियाखो आरो कै जों साका 1900 कने माने संविधाननि सस्त्र माने 6 आर्टिकल नतयै आबन मतेका 1948 नि 19 जुलाई नि परे जरा फाइनाय बेखाय ओरिजिनल इनहेबिटेन्ट या आबन तैनो जों एनआरसी के नायो जाते 1951 सन 20 बोसोर खलायै त्रिपुरा एनआरसी चालु उंथन बेखाय आबनि बागै न जों ओ जे एटीटीएफ नि जे चुक्ति अनुसार बेखाय एडीसी ताबो 71 सन नि परे जरा फाइनाय रंना भोटार लिस्ट नि मुं बाद दिउइनो एडीसी संमारि खालायनायनि बागै जों इलेक्शन कमिशन कायसे मेमोरेन्डाम लिरनाय ताय गभर्नर बो जों लिरनाय बेखाय सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल बुसकांनि 5 तारिख डिसेम्बर पार्लियामेन्ट पास खालायनानै हिनि जों खानावो बेखाय आबुनि सिगांनो जों इन्डियानि होम मिनिस्टार बाय थाङै मालायनायनि बागै जों टीम सिनि केयारंगै दङ जत सिविल सोसाइटी ह्यूमन राइट्स अर्गेनाइजेशन बेखाय निनि रिजनल पार्टी अजामार तैयै आखैतलांगै जोंहाबो थानायनि बागै जोंबो दङ एबं जों रिक्वेस्ट खालायनाय आरो सिन बुबाग्राबो साका जाहाथे सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल भारतबर्षआव खायथन सिन कोन आपत्ति करै तबे त्रिपुरानो बाददुबै खायथन हनै जों रिक्वेस्ट नारंनानै हनै जों खावो ताबो वानसुबाय दङ एबं इतिमयदे जों ककसा बुबाग्रानो तैयै जोंना हारिपेसा बेखाय जों त कायसे नायो तामो
chini buru hodani borok jara Mizoram ni Tripura khai tongfainai যেহেতু বংনি বাগে 500 কোটি টাকা রিহ্যাবিলিটেশন প্যাকেজ দঙ্গ এবং চিনি বুবাকার বসাকা এবং ত্রিপুরানি চিফ মিনিস্টার ব চিঠি শিখা একাই আবো যাহাতে বরং ন মিজোরাম আর গন্ডগোল এলাকাও হইয়াবই চিনি ত্রিপুরা হাও বিশেষ করে এডিসি আমসায় গোबां খালি জায়গা দङ আর বরং নখোক পাকা নখোক টাঙ্গৈ ও যে রাং প্যাকেজ বাই নাंखायतेबो প্যাকেজ তে 500 কোটি রুই বরং রিহ্যাবিলিটেশন খালাইनायनि बागै जों नायो चिनि टिवाइपिसि बरक न नायो बरक चिनि हावनो तंगम बरक चिनि दखानि बरक चिनि हानिनो बुसा बरक जरा गाहे तंगमनि दुमुराम जायो बरक चिनि हानो तंगखुन व हानि बसामगै बरक मोखां गोसोम खायै चिनि हावनो तंगखुन जों खायो केते कायसा कखा चिनि पुलिस केस दाबोबो जारा जबा याकारे सिलाय याकारे जों जारा हायनाय बेखाय बरक अनेक केस न दाबोबो उइद्रं याखौ बेखाय अब 3 बोसोर अर सालायजा बेखाय जाहाते अ केस रंनो तारतारि खाय उइद्र खालायनायनि बागै जों गभर्नमेन्टनि थाने आपिल खालायो जाहाते तारतारि केस न हिसाबै थिपदुं